सम्मेलन जोंना कक्लाबारि समस्तिया UPPL नि समस्तिका UPPL आनो देरहाखानाय बेयाव 2015 आवबो देरहादों 2020 आवबो देरहादों 2021 आव MLA आवबो देरहादों आरो बाइ इलेक्शनाबो 2021 आवमोन ना 2021 आवबो देरहाबाय दा जोङो बाव जोंनि UPPL नि समस्तिका गथिखे जोंनि बुथ कमिटिनि जोंनि लोगोफोरजों जों लोगो हमलायनो फैदों लोगो हमलायनानै दिनै जोंहा जितु इलेक्शना फैगासिनो आरो जोंना फोकासा जाहैबाय 2025 आव UPPL आ प्रमद बर' सारनि दैदेननायाव फिन खनसेबाव सरकार दानो थांगासिनो दंखायो जोंनि फोकासा दा 2025 नङा जोंना जाहैबाय 2026 नि 15था MLA समस्ति दंले बे 15थाखौ जों 15थाबो देरहाजोबनानै आसाम सरकारा दानायाव जोङो गोख्रों भाबै बाहागो लानो नागिरदों BJP आ जाहैबाय आलादा मोनसे पलिटिकल पार्टी दाबो सम दंबावो 3 मास 3.5 मास सेप्तेम्बरनि जोबनायथिंजाय इलेक्शन जागोन होनना खोनादों जोङो मोननै हानजाजों जिरायलायनानै सावरायगोन जों सावरायथ'वाखै नाथाय बिथांमोनखौ खावलायदों दिसपुराव थानानै गुवाहाटीयाव थानानै नोंथांमोना बे माइकखौ सिगांनानै होयोब्ला बिथांमोना क'क्राझार दखल खालामगोन BTR दखल खालामगोन बेफोरखौ बुंबाय थायाबालायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेवा खालामनो थाखाय फैनांगौ बिथांमोना फैनानै बड'लेण्ड ओनसोलाव थानानैनो खामानिखौ मावफैनांगौ गुवाहाटीनिफ्राय मिडिया बाइट होबाय थायोबा जेबो जाया बिथांमोना फैनांगौ रायलायफैनांगौ आरो मोनसे जिनिसखौ बिथांमोन बयबो पलिटिकल पार्टिया गोसोआव लानाया मोजां जोङो जोबोद खस्थ' खालामनानै बड'लेण्ड ओनसोलाव जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जे दावराव दावसि दङमोन मोहेरलायनाय दंमोन जों बेखौ थांनाय बोसोरबायाव फोजोबजोब्बाय बे जोबखानाय अरखौ गोमोरखानाय अरखौ फैनानै बिथांमोना सुखांनानै बेयाव गिहि लुना होनो नागिरोबा बे जिनिसखौ जोङो सह्य खालामनाय नङा बेयाव जुदि हिन्दु मुसलमाननि पलिटिक्स ख्रिस्टान हिन्दुनि पलिटिक्स बेयाव खालामफैनो नागिरोबा जोङो बेखौ लाय होनाय नङा आरो खुनु बड'लेण्डनि रायजो राजाया बेखौ लाय होनो नागिराखै जों रायजो राजाफोरजों ज' जानानै बेबायदि बोखावनायनि जे राजखान्थि हिंसानि जे राजखान्थि धोरोमखौ लानानै जे राजखान्थि जाथि जनगोष्ठीखौ बोखावनानै बर' अबर' आरो हिन्दु मुसलमान हिन्दु ख्रिस्टाननि जे राजनिति बिदि खालामनायखौ जोङो बन्द' खालामगोन हाग्रामाया गैलाना दा BPF आ दा BTR ओनसोलाव गैथ'ला गासिबो लिडारफ्रानो BPF जों जेबो जाला होननानै खारजोबखाबाय बे गोदोनाय नावआव थाजाला बे गोदोनाय नावआव गाखोबाय थायोबा गावसोरबो गोदोफागोन होननानै BPF नि जाय बागा लिडारफोर BPF खौ नागारनानै खारजोबबाय दा जोंहालाय रायजोफ्रा मानो BPF आव थाबावनांगौ लिडारफ्रानो थालाबा लिडारफ्रानो BPF खौ बिसास खालामबा BPF नि लिडारफ्रानो होमबालाय रायजोफ्रा मानो थांनांगौ जाखो बहायलाय गथिखे BPF होननाय पलिटिकल पार्टिया खुनुरुखुम नैबे 2025 इलेक्शनखौ गेलेनो हाबावगोन बेनि उनाव बिथांमोना गोमोरलांसिगोन BPF को नांगौ ना नाङा बियो जाहैबाय BJP आरो AJP निसो खोथा BPF को AJP आरो BJP आ मा खालामा बिथांमोननि खोथा जोंहा NDA नि कोalition जों NDA नि पार्ट जों कोalition नि धोरोमखौ मानिनानै जों NDA नि सानैबो केन्डिडेटखौ भट होगोन जोंनि MLA फ्रा आरो सानैबो केन्डिडेटखौ देरहाहोनायावहाय जोंनि UPPL नि MLA फ्रा बिफाव लागोन